खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ, चिरां जिल्ला खुंथाया जिल्ला बेंगिरिनि नब्लाङाव सुहुरिट अफ MLA लेड आसनिनि गेजेरजों गैजारोङै गोरिब गुन्द्रा आरो गोरिब थाखोनि फरायसा फरायसुलि आरो लोरबां सावस्रिगोनां मुलाम्फायारिफोरनो चेक राननानै होदों। बे हाबाफारियावनो 31 नं सिडली बिधान सभा बियाबनि मानगोनां MLA जयन्त बसुमतारिया बाहागो लायो। BTRनि राजखान्थि गोहोखौ BJPआ आखाइ मुथियाव लाबोगोन नामा? लोब लोब रायजो राजाफ्रा BJP दोलोआव जयेन जादों। बर'नि राजखान्थि दोलो UPPL आरो BPFनि थाखाय गाज्रि खौरां। आगुनि BPFनि MCLA राजीव ब्रह्मआ BPF राजखान्थि दोलोखौ नागारना BJP दोलोआव हाबफैनायनि उनाव MCLA बिथाङा BJP दोलोखौ गोख्रों खालामनो नाजायो। बिनिनो मैया मोनसे BJP राजखान्थि दोलोनि मोनसे मेलाव MCLA राजीव ब्रह्मखौ मोजां मोननानै 100निबो बांसिन सुबुंफोरा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BJP दोलोआव आखाइ हमफैदों। बे सावगारिखौ नुयोब्ला फैगोन समाव BTRनि गोहोआ BJPनि आखायाव थांगोन नामा होनना सांग्रां बर' फिसाफोरनि गोसोआव सोंलु सिखारदों। मिरु एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' आरो BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया BTRनि गोदान बाउन्डारि कमिसननि चेयारमेन आशिष कुमार भुटानिखौ बरायदों। दिपेन बर' आरो रनजित बसुमतारिया मैया गोदानै थिसनजानाय BTRनि बाउन्डारि कमिसननि चेयारमेन IAS आशिष कुमार भुटानिखौ लोगो हमनानै बरायदों। खौरांनि बायदिब्ला BTR बाउन्डारि कमिसननि चेयारमेन महरै गोदानै थिसनजानाय IAS आशिष कुमार भुटानिया रायजो सरकारनि आबाद बिफाननि प्रिन्सिपाल सेक्रेटारि महरै बिबान सामलायगासिनो दंमोन। मैया एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया BTRनि बाउन्डारि कमिसननि चेयारमेन आशिष कुमार भुटानिखौ बरायनाय समाव इयुननि थांखिखौ मावफुंनायनि सोमोन्दै गोनांथार आयदा लाना सावरायलायनाय जायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बाइक सालायनायाव हेलमेट गाननाया बे समाव बाध्यथार आरो जायफोर हेलमेट गानालासे बाइक सालायदों बिसोरखौ पुलिसा हमना जुरिमाना फोनांनायखौ बयबो नुदों। नाथाय जाय आयेनखौ बानायग्रा आरो आयेनखौ फालिनो बिथोन होग्राफ्रानो रुलखौ सिफायनायबो नुयो, जेराव सासे पुलिसा हेलमेट गानालासे गारि सालायनायनि रायजोफोरजों बेंखनना लाजादों आरो सोंलु खालामजादों। रायजोफ्रा उल्थायै पुलिसखौ जुरिमाना होनो बिथोन होदों। रायजोआव अमायाव स्वाइन फ्लु बेमार गोसारदों। बेदर फाननायखौ बन्द खालामदों। माजुलियाव आफ्रिकान स्वाइन फ्लुनि गोसारनाय थासारिखौ लाना अमा फिसिग्राफ्रा गिखांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबां अमानाव सन्देरदों स्वाइन फ्लुआ। दासिम जिब जिबि सावस्रि सिबिथाय बिफाना बिनि सायाव सांग्रांथि होदों। हादराव अमिक्रन भाइरासनि गिथाव बुब्लियाव गाज्रि खौरां सौफैदों। जोंनि उसुं रायजो मेघालयसिम सौफैबाय अमिक्रन भाइरासआ। मिथिनाय बायदिब्ला मेघालयआव 5 सुबुंनि देहायाव अमिक्रननि थादेरनायखौ मोनदों। बिथांमोना गुबुन रायजोनिफ्राय फैनाय होनना मिथिनो मोनदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दिसपुरनि सासे अफिसारखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। संबिजिरनि बेरेखा आरो गासै बिथिङावनो रां जाख्ल'ग्रा सेनियर एसिस्टेन्ट WPT श्रीमती सीमा देवीखौ मैया दिसपुर सेक्रेटारियेटनिफ्राय पुलिसा हमबाय। खौरांनि बायदिब्ला बिथांखौ हमनायजों लोगोसे 99,000 रांबो बोखांनो हादों। बिथां अफिसारा गोबाव समनिफ्रायनो जाख्ल'नायजों लोब्बा दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।